गावखौ गोरोंबो साना आं गोरोंबो नङा आं जाम्बासो आं जेबो रोंखाया ओमफ्राय आङो दुबाइनि बागै मानो भिडिअ बानायदों दुबाइनि बागै गोबां मानसियानो सोंबाय थादों जबनि मानि ओमफ्राय आङो रिप्लाइ हरियाव मा होनना बुंदों दुगा गावखौनो रिप्लाइ होलायाखै मा लायाखै हमना ला आंनि डिउटिया फुंनि 11टानिफ्राय हरनि 10टासिम जायो थ' आङो माला भिडिअ बानायगोन माला रिप्लाइ खालामगोन माला हगारगोन नङा होमबा थ' दायो आङो गोबां सबखौबो रिप्लाइ होनो हाया दायो आं खिन्थाना होगोन नै नायनो हागोन साइडआव आङो स्क्रिन भिडिअ खालामनानै होदों बेसेबां मेसेज फैदों गासिखौबोथ' रिप्लाइ होनो इजि जाया बेनि थाखाय आङो भिडिअ बानायनो स्टार्ट खालामबाय मानो होनबा सिगाङाव आंखौ बुंबाय थादोंमोन दुगा गावखौनो मा सानो रिप्लाइ होलायलाया इदि होननानै ओमफ्राय आङो रिप्लाइ होदों आरो खिन्थु रिप्लाइ होजोबनो हाया बयखौबो नोंथांमोना नुखादों जानो हागौ बेसेबां मेसेज फैदों थ' बिनि थाखायनो आं भिडिअ बानायनाय स्टार्ट खालामबाय ओमफ्राय दायो सासे सानैल' आरो ना 99.9% बे सासे सानै मानसियाल' 0.something%आल' आंखौ माबा बुंबाय थादों थ' भिडिअ बानाया आं इनफरमेसन ओमफ्राय आंखौ मेसेजाव बिदि खालामनाङा जे दुगा मागा बिदि होनाङा रिप्लाइ होलाय मालाया होननानै आरोना भिडिअ बानायबा गासिबो नुयो बिनि थाखायसो बानायदों आं गावखौ गोरोंबो साना आं गोरोंबो नङा आं जाम्बासो आं जेबो रोंखाया आं जास्ट भिडिअ बानायनो मोजां मोनो डान्स भिडिअ मा भिडिअ बिदिनो भिडिअ बानायगोन आङो बेयाव नङा होमबा बिदिनो आरो जायफ्रा आंखौ नायनो बायो अननानै आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनाङा ओमफ्राय आंनि फेसबुकखौबो आनफल' खालामबानो जाबाय दे होमबा थेंक इउ स' माच आरो जायफ्रा सापर्ट होदों नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो नोंथांमोना जुदि भिडिअ बानाय बुङो आं कन्टिनिउसलि भिडिअ बानायबाय थागोन बेनोसै आरो